हाबा आगै सनाय, दा बायदियाव बारस' बरस' बोरैबाफोर जों सानैजों थाब हाबा जाबायोबा आंनि गासिबो अननायखौनो नोंनो ज' होजोबथारगोन आं। आहा, मा एसे गोदै गोसा राव। नोंनि बे गोदै रावखौ खोनानानै नोंनि बिखायाव अमा अरनाय बायदि अरनोसो लुबैथारबाय आं। नाथाय नों आंनो अननायखौ हरजोबब्ला नोंनावथ' अननायनि बिदैया रानलांजोबसिगोन। अब्ला नों आंजों माबोरै अनलायनानै संसारखौ जालायखो? आयै, हाबाब मा एसे गोदै राव। हाबाब खोनासं, जों रुवाथि थाग्राब्लाबो जोंनि सिख्लाफोरनि गोसो सिङाव माबायदि हास्थायनाय थायो खोनासंनानै ला। सेथियाव जाबाय माहाजोननि फिसाज्लाखौ फुस्लाय फुस्लाय मोननो हास्थायनाय। नैथियाव जाबाय बे जायगायाव मोजां मोजां सेंग्रा थायोब्ला फुस्लायनानै लानाय। आरो थामथियावसो जाबाय रावजोंबो खराम जाथ्राब्लासो नोंसोरबायदि दाहोनाजों लिं लानाय। बाब, एसेबां खरा नोजोरसो दं नोंसोरा। गोदोबा सेन्सासाव साथाम ससे गोग्लैयोमोन, दाथ' दारमासनि आबोब गैयामोनब्ला जराखौनो जुलि लागौमोन आङो। लाजिया बेखौल' नंदों नों। जों रुवाथिफ्रा गाव गोरोबनाय मोनाब्ला रुवाथिखौबो रावनावबो थाखाया। खोनासंबावबाव दा, माइ सौनांगौब्ला जों थाया, माइ गायनांगौब्लाबो जों थाया, न'खराव फिसाज्ला गैयाब्लाबो जों थाया, टिभि गैयाब्लाबो जानाय नङा, गेस थायोब्ला मोजां मोनो, कारेन्ट थाबावोब्ला साबसिन मोनो, टेलिफन थायोब्लाथ' गोजोनसिन मोनथारो। बेनो दाखोर, जोंबो दानि जुगाव इसिबां मानि गोरलै नंला। बाबारे, खार अबस्थाखौ दासो खिथादों बियो। सिंफ्रावसो माबाफोर आफाद दाखोमनानै दोनबाय नाब्रा बिसोरलाय, मा एरा एरा जाबाय थाथारखो। र' नोंनो नोंखौ दा रुबाराव काजलगाव हाथायाव 2 मन माइ फाननानै नोंनो गोदै गोबाब जाग्रा लोंग्रा सना रुफा लाबोनानै नोंखौ बुरखायथारगोनलै आङो।